दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि जे बोसोरसालिया जथुमा सानब्रैनि हाबाफारिजों दतमानि बड'फा फोथाराव बे हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायगोन। देग्लाय 5,000 थान्दैफोर बाहागो लाफैगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बे रोखोमै जिल्ला आरो दख'रानिफ्राय लिंहरदों। आसामनि अनगायैबो वेस्ट बेंगल स्टेट कमिटि एबसु दङ, मोनसे जिल्ला आफाद दङ, बिथांमोनाबो बाहाय बाहागो लाफैगोन। जों बानजाय आफादनि जानानै जों 3 टिम बिथांमोनखौ जोङो नाजावनो थाखाय एबारनि जे बे जथुमा बियो थारैनो मेहेरगोनां मोनसे जथुमा जागोन, रायखांनो गोनां मोनसे जथुमा। गाबोन बे जथुमानि गेजेराव फरायसा जथुम मोनसे हाबाफारि जागोन, जे हाबाफारियाव 20,000 फरायसाफोरखौ हांख्रायहरनाय जादों। गुबुन गुबुन कलेज, इउनिभारसिटि आरो स्कुलफोरनिफ्राय, जेराव भारतनि सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधान फैगोन, आसामनि मानगोनां सोलोंथाइ मन्त्रिजों लोगोसे गोबां गेदेमा सुबुंफोर रिसर्स पार्सन महरै बेयाव बाहागो लाफैगोन। जे हाबाफारिनि गेजेरजों फरायसाफ्रा मुलाम्फा जागोन होननानै जों मिजिंथिदों। देग्लायनि बे हाबाफारियाव साइन्स एक्जिबिसन लानाय जादों। साइन्सनि फारसे जाहाथे फरायसाफोरखौ गोसो बोगथाबहोनो हायो। गुबुन गुबुन साइन्स डेमनस्ट्रेसनबो बाहाय जागोन। बेजों जोंनि फरायसाफ्रा मुलाम्फा मोनगोन होननानै जों मिजिंथिनो हायो। बिनि अनगायैबो बेवहाय गुबुन गुबुन सावरायनाय हाबाफारि लादों, सावरायमा मेलबो लानाय जादों। आरो फैगौ 16 जे मार्च जे दिनखालि गेवलां मेल, बे गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ हांख्रायहरनाय जादों। आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लिंहरनाय जादों। बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' थागोन, मन्त्रि गुरुजित ब्रह्मजों लोगोसे आसामनि गोबां मन्थ्रिफ्रा बेयाव बाहागो लागोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे लोगो आफादफोर, फरायसा आफादफोर, आसामनि गुबुन गुबुन जे फरायसा आफादफोर दङ, बे फरायसा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ लिंहरनाय जादों। आरो बर'नि माखासे गेदेमा दैदेनगिरिफोरखौबो बेहाय हांख्रायनाय हरनाय जादों। गासै 2 लाख सुबुं बेहाय थुबुर जाफैगोन। बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बानजाय आफादनिफ्राय जों 3 टिम, जेन' रायजो राजाफ्रा जेबो उसुबिदा मोनाजासे गेवलां मेल जागोन जायगायाव, थावनियाव जाहाथे फैनो हायो, बिनि थाखाय साखा-फारा जों जानानै दङ। आं नोंथांमोननि गेजेरजों खावलायहरदों, सानब्रैनि जे जानो गोनां जे हाबाफारिफोर दं, बे हाबाफारियाव जेन बयबो बाहागो लाफैयो। एक्जिबिसनखौ नायनो हाथावथाव, नायथावथाव जों खालामनो थाखाय बेवहाय 3 टिम खालामदों। जे एक्जिबिसनाव बुक स्टलबो थागोन, फरायसाफ्रा गाव मोजां मोननाय फरायनो लुबैनाय बिजाबफोरखौ नागिरनानै बे बुक स्टलफ्राव मोननो हागोन। बेवहाय डिपार्टमेन्टेल स्टलफोर थागोन, जेराव बायदि रोखोमनि डेमनस्ट्रेसन खालामनाय जागोन। डिपार्टमेन्टफ्रा बेखौ नायनानै माखासे मानसिफ्रा सोलोंनो हागोन, मिथिलांनो हागोन, बेबायदि खालामनाय जादों। बेवहाय हर्टिकालचार मेलाबो दोननाय जादों। आरो बेवहाय बिथांमोना बादायलायनाय खालामदों, सोर साबसिन आबादारि बेवहाय बाहागो लाफैयो, बिसोरखौ बिथांमोना बान्था होनायनि थाखायबो हर्टिकालचार डिपार्टमेन्टआ बेयाव हाबाफारि लादों। बिनि अनगायैबो देग्लाय बे जथुमायाव फ्लावार फेस्टिभेल होननानै मोनसे फेस्टिभेलबो खुंनाय जागोन। आरो बे फेस्टिभेला उननि समाव दतमा हालामाव जाबाय थागोन, बेबायदिबो मोनसे हाबाफारि लानाय जादों। बेनिखायनो बे मेहेरगोनां जे हाबाफारि, बे हाबाफारियाव दिनैनिफ्राय जे जागायगोन, बे हाबाफारियाव जाहाथे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बयबो लोब लोब फैनानै नायफैयो, बाहागो लाफैयो, दुलाराय बर' फरायसा आफादखौ थुलुंगा होफैयो। दुलाराय बर' फरायसा आफादा माहारियारि मोनसे फरायसा आफाद, बेनिखायनो बे आफादखौ जाहाथे बयबो मदद खालामफैयो, थुलुंगा होफैयो, बेनि थाखाय नोंथांमोननि गेजेरजों आं बयबो रायजो राजाफोरखौ खावलायहरदों। जोंहा लामाया गोबां दङ। जे क'क्राझार टाउन जानानै जायफ्रा फैगोन, बिथांमोना क'क्राझार टाउन, चन्द्रपारा, बनरगाव जानानै फैनो हायो। बिनिफ्राय जायफ्रा कारिगावजों फैगोन, बिथांमोना बालाजान, तिनिआलिजों सिम्बोरगाव, बनरगाव, दतमा जानानै थोंजोङै फैनो हायो। जायफ्रा नेसनेल हाइवेजों फैगोन, बिथांमोना जुदि सेरफांगुरिजों फैयोबा सेरफांगुरि, दतमा जानानै हाबनो हागोन। फकिराग्रामजों फैग्राफ्राथ' खाथिखा, गसाइगावजों फैग्राफ्रा भावरागुरि जानानै दतमाजों हाबफैनो हागोन। चारिय'फाले सोरगिदिं जोंहा लामा दं। आरो जेरावबो जोंनि भलन्टियार्सफ्रा थाखागोन, आरो भलन्टियार्सफोरजों लोगोसे पुलिसफ्राबो थागोन, जाहाथे खुनु उसुबिदा जाया। जायफ्रा बेयाव फैनो लुबैदों बे मिटिङाव, जाहाथे बिथांमोना जेबो उसुबिदा जाया। पार्किंनि थाखाय सोरगिदिं बाहाय बेबस्था दोननाय जादों, जाहाथे खाथियावनो एसे दोनफैनानै जोंनि बे जथुमायाव फैनो हायो, नायफैनो हायो, बेबायदि खालामजोबनाय जादों। खालिबोल' जोंनि भलन्टियार्सफोरनि खावलायनाय बायदि जेन' गारिफोरखौ पार्किं खालामा, जाहाथे उननि बाहाय थांलाय फैलाय खालामग्रा गुबुनफ्राबो जेन' उसुबिदा जाया,
आं खावलायनो लुबैदों फैग्रा साफ्रोमबो भलन्टियार्स खावलायनाय गारिफोरखौ जाहाथे जेराव जेराव माने पार्किं खालामनाय जादों बाइकखौ बाहा पार्किं खालामगोन फिसा गारिखौ बाहा खालामगोन जुदि बासजों फैयोबा बे बासखौ बाहा दोनगोन बेबायदि गासैखौबो आब्रुथियै जोङो साजायनानै दोनो बेनिखायनो भलन्टियार्सफोरखौ खावलायनायखौ जाहाथे बयबो खोनासङो मानियो बेनि थाखाय आं गुरै खावलायदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जथुमावसो बे गासैबो आयदाखौ लानानै सावरायनाय जायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय 4 बोसोरनि सिगांनो आं ओंखारनानै फैदों बे हिसाबै आङो बिथांमोना मा सानदों सानाखै बेनि सोमोन्दै आं जेबो मिथिया बेयो थार मिटिं सेसन नंगौ नाथाय गासैबो आथिखालनि थासारि आथिखालनि बायदिसिनाफोरखौ नायनानै एकर्ड इमप्लिमेन्टेसननि एसे आद्रा थाबावनाय खामानिफोरखौ नायनानै निस्सय डेलिगेट हाउसाव मोनसे थांखि लागोन गोजाम थाफिनगोन ना गोदान फैगोन बिथांमोना निस्सय सावरायलायगोन बिनि बागै आं जेबो देखियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय देखियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय गेलेनाय आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 977074575550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।